खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय चारिदुवार थानानि सिङाव 4 नं बुगिजुलियाव सोमजिदों मोनसे जाथाय गान्जा फालांगि खालामग्रा सासे सुबुंखौ हमनो हानायनि उनाव रायजो राजाफ्रा गान्जा फानग्राखौ हमनानै बुदोंमोन बेखौ लानानै मरेल पुलिसिंनि उल्थायै केस जाबसिननायाव बुग्रा सुबुंखौ पुलिसा हमनानै लानानै थांदों गुबै जाथाया जाहैबाय 70 बोसोर बैसोनि प्रसाद बर्मन जाय फिथाइ सामथाइ धुप धुना बायदि फुजा खालामग्रा मुवा बेसादनि गला होयो नाथाय सायाव फुजायाव बाहायग्रा मुवा बेसाद फिथाइ सामथाइ बायदिनि गला होयोब्लाबो सिङाव फानखुमायो गान्जा बेयावबो खालि बर' गथ'फोरनोल' गान्जाखौ फानो बर' गथ'फोरनोल' गान्जा फाननायखौ प्रसाद बर्मना गावनो सिमान लादों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा प्रसाद बर्मना सिखावै बेबायदि गान्जा फालांगि खालामनायखौ हमनो मोननायनि उनावनो ओनसोलनि माखासे सुबुंफोरा प्रसाद बर्मननि गलायाव सेबहैदोंमोन जेराव गान्जाबो हमनो हादों बेयावनो प्रसाद बर्मनखौ फंनैसो बुदोंमोन नाथाय बेखौ लानानै उल्थायै केस होदों प्रसाद बर्मननि नखरनिफ्रा मरेल पुलिसिंनि केस होनायाव हमजानो गोनां जादों प्रसाद बर्मनखौ बुनाय सुबुङा ओजोंहाय गान्जा फालांगि खालामनायनि दायाव प्रसाद बर्मनखौबो एरेस्ट खालामदों पुलिसा नोंथाङा जोलुर गेलेनो मोजां मोनो नामा बा नोंथांनि नखराव सोरबाफोर जोलुर गेलेनायाव रोंगौथि गोनां लाइमोनफोर दं नामा जुदि दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 133थि दुरान कापआ फिन खुंजानो थांगासिनो दं जेराव बड'लेण्ड एफसिआबो गेलेगोन आरो बड'लेण्ड एफसिनि थाखायनो बिटिसि ओनसोलाव ट्रायल लानाय जागोन बेनिखायनो गोसो गोनां बा रोंगौथि गोनां लाइमोनफोरा जाहाथे बे ट्रायलाव बाहागो लाफैयो बेनि थाखाय खावलायहरदों बैसोआ 18 बोसोर बैसोनि गोजौ जानो नांगोन लोगोसे फैनाय समाव आधार कार्ड लाबोनो नांगोन आरो डेट अफ बार्थ सार्टिफिकेट लाबोनो नांगोन ट्रायला 26 मेआव क'क्राझारनि केडिएसएआव जागोन 28 मेआव चिरां जिल्लायाव जागोन 30 मेआव बाक्सायाव जागोन 1 जुनाव तामुलपुराव जागोन आरो जोबथायाव 3 जुनाव उदालगुरि जिल्लायाव जागोन गावगाबागाव जिल्लानिखौ गावगाबागाव जिल्लायावनो लानाय जागोन गुबुन जिल्लानिखौ लानाय जानाय नङा होननानैबो फोरमायथिदों आरो बियो मोनसे जोबोद गोजोनथाव खाबु होननानै फोरमायथिदों बे क्लाबनि गेजेरजोंनो साबसिन क्लाबाव गेलेहैनो खाबु मोनगोन आरो गावगाबागावनि केरियारखौ दानानै लानो हागोन फैगौ 26 जुलाइनिफ्राय 31 आगस्ट 2024 मायथाइनि गेजेरावनो जागोन दुरान कापआ क'क्राझाराव गेलेगोना रोखा जाखाबाय बेनि अनगायैबो कलकाता इम्फाल जामशेदपुर शिलं बेफोरावबो गेलेनाया जानो हागौ होननानै फोरमायथिदों सोरखारि देहा फाहामसालियाव सोलिदों मा डक्टर आरो नार्सफोरनि गेहेलेम आरो सांग्रांथि गैयै आखुथायफोरा बांबोनो हमदों सोरखारि देहा फाहामसालिफोराव गरसे गरनै रां खमजों फाहामथाय लानो थाखाय गरिब दुखुथिया नखरनि सुबुंफोरा सोरखारि देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो थाखाय थाङो नाथाय खोनासंनो गोनां जायो डक्टर आरो नार्सनि खाब्रां राव फिन बे खेबाव सोरखारि देहा फाहामसालियाव मावनाय नार्सनि गेदेर गोरोन्थिया नुजाथिदों उन्दै गथ'सानो मुलि होनो नागारै खर'आव होदों एसिड जायजों उन्दै गथ'साया गाज्रियैनो खामजानो गोनां जादों मरिगावनि दालांघाट मडेल हस्पिटालाव जानो मोनदों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला 10 बोसोर बैसोनि उन्दैसा गथ'साखौ खर' आरो आखायाव जोखोम जानायनि थाखाय सोरखारि देहा फाहामसालियाव लानानै थांदोंमोन जेराव ड्रेसिं खालामनायाव एन्टिसेप्टिक होनो नागारै एसिड होदों जायजों गथ'नि खर'आव गाज्रियैनो खामदों आरो सानायजों गथ'आ थानो हायैनि गाबख्रावदों गथ'नि गाबख्रावनायखौ लानानै नखरनि सुबुंफोरा देहा फाहामसालिनि नार्सखौ बुंनायाव उल्थायै बायदि खोथा बुंनानै खोनासंहोदों आरो हस्पिटालनिफ्राय होखारहरदों नखरनि सुबुंफोरखौ उनाव गंसे सोरखारि नङै देहा फाहामसालियाव लानानै थांनायावसो फाहामथाय होनायाव बेखौ मिथिनो मोनदों उन्दै गथ'सानि खर'आव एसिड होनाय जादों होननानै जाथायखौ लानानै पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों उन्दै गथ'सानि नखरनिफोरा फिन हाग्रानि मिथुन मोसौनि सौनायाव सासे बर' आइजोआ गोब्राबै जोखोम उदालगुरिनि बन्दरगुरि 2 नं कमाबारियाव हाग्रानि मिथुन मोसौनि उदखार गामि गामि हाबनानै उदखार खालामदों मिथुन मोसौआ आरो 65 बोसोर बैसोनि सासे बर' आइजोखौ जोखोम खालामदों फोरमायथिनाय बायदिब्ला अहेबाव गंजों सुदों जायजों बिगुरा जिनानै थै बोहैग्लाबदों आइजोनाव उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेजाव थिसननो गोनां जादों हाग्रानिफ्राय फैनाय मिथुन मोसौखौ होखारहरफिननो थाखाय हाग्रा बिफाननोबो खौरां हरनाय जादोंमोन नाथाय हाग्रा बिफाननिफ्राय नाजादोंमोनब्लाबो हाग्रा फारसे होखारहरफिननायाव फेलें जादों आरो फुंनि 7 रिंगासोआव बे गाग्लोबनाय जाथाया जानो मोनदों होननानै फोरमायथिदों हाग्रानिफ्राय फैनाय मिथुन मोसौनि उदखारनि अनगायैबो उदालगुरि जिल्लायाव भारत भुटान सिमायाव मैदेरनि उदखार गय बिफां मैगं थाइगं फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों मैदेर फालोआ 4 नं भुटियासां गामियाव मैदेरनि उदखार मा 20-25 मैदेर फालोआ
खुशाल बर'नि 5 बोसोरनिफ्राय खालामबोनाय खस्थ'खौ हरसेयावनो सिलिंखार खालामलांदों। फोरमायथिनाय बादिब्ला गासै 200निफ्राय 250सो गय बिफांखौ गाफायलांदों हाग्रानि मैदेर फालोआ, जाय बिफांखौ थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो सान हर खस्थ' खालामनानै जोथोन लाबोदोंमोन आरो गय बिफांनिफ्राय बोसोरसेयाव 3 निफ्राय 4 लाख रांसो मोननो हागौमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय मैदेरा सिलिंखार खालामलांजोबनायखौ दुखु फोरमायथिदों बिथाङा। खुशाल बर'नि अनगायैबो कबिन बर'नि गय बिफांखौबो सिलिंखार खालामलांदों। फोरमायथिबावनाय बादिब्ला गय बिफांनि अनगायैबो थालिर बिफां, मैगं थाइगं, फानलु बिफां गासैखौबो गाफायनानै सिलिंखार खालामलांदों हाग्रानिफ्राय फैनाय मैदेर फालोआ। बिसायख'थिखौ लानानै फिन गुलि गावनाय जाथाय। गुलि गावनायजों 2 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो सासे जोखोम। थांनाय 20 मेयाव बिहाराव 8 लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जादोंमोन, जेराव बिहारनि सरण लकसभा बियाबनि थाखायबो भट होनाय जादोंमोन। बेयावनो सरण लकसभा बियाबनि सिङाव गुलि गावनाय जाथाय जादों, जायजों 2 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया जोखोम जानो गोनां जादों। बे दायाव दासिम 2खौ एरेस्ट खालामबाय आरो 2आ खारखुमानानै दं। फोरमायथिनाय बादिब्ला बिजेपि आरो आरजेडिनि मावथिफोरनि गेजेराव बिसायख'थिनि सानखालि दावराव दावसि जादोंमोन। आरजेडिनि सरण लकसभा बियाबनि बिजाथि आरो बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि लालु प्रसाद यादवनि फिसाजो रहिणी आचार्य बिथांमोनहा जयैनो मोनसे भट मिरुआव थांदोंमोन, जेराव भट मिरुनि सिङाव बिजेपिनि सासे मावथिया जिरायनानै दंमोन होननानैबो फोरमायथिदों रहिणी आचार्य बिथाङा। उनाव बिजेपिनि मावथिया भट मिरु सिङाव मानो जिरायनानै थादों बेखौ सोंथि खालामनायावनो बिजेपिनि मावथिफोरा रहिणी आचार्य बिथांनि सायाव गाग्लोबनायखौ फोरमायथिदों। उनाव बेबायदिनो मोन्नैबो दोलोनि मावथिफोरनि गेजेराव दावराव दावसि जादों होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय बिजेपिनिफ्राय अजद होनाय बायदिब्ला आरजेडिनि दैदेनगिरिफ्रा फैनानै भट मिरुखौ गावसिनि आखायाव लानो नागिरदोंमोन, बेयावनो दावराव दावसि जादों होननानै फोरमायथिदों। बिसायख'थिनि उनाव अदेबानि बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो बे दावरावआ जोबनानै थाङाखै आरो गुलि गावलायनाय जाथाय जादों। बिहारनि सरण लकसभा बियाबनि सिङावनो बे गुलि गावनाय जाथाया जादों, जायजों आरजेडिनि 2 मावथिया जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया जोखोम जानो गोनां जादों। गवालपारा जिल्ला दुधनै भालापारा गामिनि हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दुथांफोरनि हेंथा मा राहा लागोन? आयेना बेसेबां गोख्रों साजा होगोन बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामग्रा आरो बर' सेंग्राखौ बुथारग्रा 5 दुथांफोरखौ? थांनाय 3 मे खालि 2 बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन आरो थांनाय 5 मेयाव हिरण्मय खाख्लारिखौ गोबौ हाथियारजों सुग्लिनानै बुथारनाय जाथाय जादोंमोन। बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ जाहाथे फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों आयेननि गोख्रों साजा होयो, बेनि थाखाय आरो जिनाहारि खालामजानाय सिख्लाफोरनो साफायाव 5 लाख राङै होनो थाखाय, लोगोसे हिरण्मय खाख्लारिनि नखरनो 20 लाख रांनि अनसुंथाइ होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार डिसिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, डिजिपि आरो गुवाहाटी हाइकर्टनि बिजिरगिरिनिसिम आर'जलाइ गथायदों। दिनै बेलासे 5 रिंगायाव हिरण्मय खाख्लारिनि जिउमाया जाहाथे गोजोन मोनो बेनि थाखाय आर'ज गाबनाय हाबाफारि लागोन। बेनि उनाव मोनफ्रोमबो जिल्ला आरो साब डिभिजनाव हानजा सुरनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बेनि अनगायैबो 27 मेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुधनैयाव गासैबो जिल्ला एबसुआ 2 घन्टा धरना होनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथिदों। इराननि प्रेसिडेन्ट इब्राहिम रईसी थैनायनि उनाव इरान हादराव 2 गुबुन गुबुन सावगारि। मोनसेया जाहैबाय इब्राहिम रईसी थैनायखौ लानानै बिथांखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा मेगनाव मोदै हुगारदों आरो गुबुन फारसेथिं बिथांखौ मोजां मोनि रायजो राजाफ्रा रंजा बाजा खालामदों। इब्राहिम रईसी थैनायखौ जोबथा बिदाय होनो थाखाय ताब्रिज ओनसोलाव रोजा रोजा रायजो राजाफ्रा नुजाथिफैदों, जेराव रायजो राजाफ्रा मेगनाव मोदै हुगारनानै जोबथा बिदाय होदों आरो इसोरनिसिम आर'ज गाबदों जाहाथे इब्राहिम रईसीनि जिउमाया गोजोन मोनो। इब्राहिम रईसी थैनायनि थाखाय इरान हादराव सानबा दुखु मोननाय सान फालिनाय जागोन। इरान हादरनि अनगायैबो इरान हादरजों खाथि सोमोन्दो थानाय हादरफोर जेरै लेबानन आरो सिरिया हादरावबो 3 दुखु मोननाय सान फालिगोन। ओजोंहाय इरान हादरावनो प्रेसिडेन्ट इब्राहिम रईसी थैनायखौ लानानै दुखु जानायनि सोलायै उल्थायै रंजादोंसो। खायफा जानानै लोंनानै रंजादों, खायफाया बमा गावनानै बेन्ड पार्टि दामनानै रंजादों, मोसादों आरो गुबुन गुबुन रोखोमै बेबायदिनो रंजादों आरो समाज बिजोङाव एंगारदों। रिपर्टनि बादिब्ला इब्राहिम रईसीनि दैदेननायाव इरान हादराव माखासे गोख्रों आयेनफोर लाबोनाय जादोंमोन, जेरै थांनाय 2022 मायथाइयाव आइजोफोरनि हिजाब गाननायनि सायाव आयेन लाबोदोंमोन, जायखौ लानानै हादोर नाङैनो धरना होनाय हाबाफारि जादोंमोन। माशा आमिनी मुंनि सासे आइजोआ हिजाब गाननायनि हेंथा धरना होनायनि थाखाय आइजोखौ इराननि पुलिसा एरेस्ट खालामनानै पुलिस थानायाव सोदोंमोन। बेनि उनाव जोबथेसालिनि सिङाव पुलिसनि आखायाव थैनो गोनां जादोंमोन माशा आमिनी मुंनि आइजोआ।
बेनि उनावनो रायजो राजाफोरनि खुद्रिनाया आरोबाव बांसिन जादोंमोन आरो रायजो राजाफ्रा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन धरना होनाय हाबाफारि लादोंमोन, जेराव रैखाथि हानजाजों रायजो राजाफ्रा बुजानो गोनां जादोंमोन आरो गुलिबो गावजानो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो रिपर्टनि बायदिब्ला इराननि जोबथेसालियाव थानाय सुबुंफोरखौ गोबां सिरियै बुथारखुमानाय जादोंमोन। इब्राहिम रईसी दैदेननाय सोरखारनि समावनो फ्राय 5,000निबो गोबां जोबथेसालियाव थानाय सुबुंफोरखौ बुथारखुमानाय जाथाय जादोंमोन। बेनिखायनो जायफोर बिथांफोरा बा जायफोरनि नखरा बेफोरबायदि जाथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन बिथांमोनहानो इब्राहिम रईसी थैनायखौ लानानै गोबां रंजादों इरान हादराव। जोबोद गुदुं दुंखावनायनि थाखाय देग्लाय फरायसालिफोराव गोलोम बोथोरनि बन्द होनायखौ सिगांग्रो फोसावनाय जाबाय। 30 जुनसिम बन्द होनो थाखाय फोसावबाय। सोरखारिजों लोगोसे सोरखारि नङै गासैबो फरायसालिफोरखौनो जुननि 30 अक्ट'सिम गोलोम बोथोरनि बन्द होनो थाखाय फोसावबाय। गुबुन गुबुन रायजो जेरै हारियाना, पान्जाब, दिल्ली, राजस्थान बेफोर रायजोफोराव डाइरेक्टरेट अफ स्कुल एडुकेशन बिफाना दानिफ्रायनो जागायजेननानै 30 जुनसिम गोलोम बोथोरनि बन्द होनो थाखाय फोसावबाय। सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोराव गासैखौबो बन्द फोसावदों। बेनि अनगायैबो एक्सट्रा क्लास लानायखौबो जाहाथे बन्द खालामो बेनि थाखायबो फोसावदों। फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि समावनो दिल्लीयाव 29 डिग्री सेल्सियास जायो आरो सानजौफुसिमाव 46 डिग्री सेल्सियाससिम जायो। बेनि अनगायैबो दिल्ली, पान्जाब, हारियाना, यूपी, बिहार, राजस्थान आरो गुजरात बेफोर रायजोफोराव आरोबाव गरमा बांबावनो हागौ होननानै IMDआ फोसावदों। बेनिखायनो फरायसाफोरनि रैखाथिनि थाखाय फरायसालिफोरखौ बन्द खालामनो फोसावबाय। बोथोरा जोबोद गुदुं जाबोनो हमबाय नङासै? जुदि नोंथाङाबो बे गुदुंनिफ्राय गावखौ रैखा खालामनोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लानानै फैदों मणिपुरनि मानास हन्डा श'रुमा। जायखिजाया स्कुटि आरो बाइक बायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन 5,990 रांनि एयार कुलार। बेनि अनगायैबो मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल। नोंथांनाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटि दङब्ला नोंथाङा बेखौबो सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। बेयावबो नोंथाङा 5,990 रांनि एयार कुलार, गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रलखौ मोनफानो हागोन। नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ गावनि खालामनानै लादो, मानोना अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा। बे मे दानसिमल' थागोन अफारा। मोजाङै मिथिबावनोब्ला 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।